बयफ्रेन्डआबो निउ थालायलायो ना गस्ला सोलायनाय बायदि सोलायनो सानदों नों जाबाय गोलोम बोथोरनि गस्ला गिन्दि आंनो नांगौ दा गोजां बोथोरनि गस्ला सुइटार मिथिबाय नों जाम्बा मालिया सिख्ला देलें देलेंखौ नायो नोंहा आं बायदि हाबा जाखानाय बुरि हिनजावखौसो नायो बे गोरबोआ फाग्ला बोरबाय नोंनि हायनायाव आंनि मेगनाव नोंनि खाफालनि सिन्दुरा रमान्टिकनि जायख्लं सोरजिबाय आरो बे नोंनि आखाइनि आसान सांखायाबो आंनि बिखायाव जिलिद जाना सोरखिबाय मानो इसिबां सिरियास जाखो नों नोंनि रावफाव नोंनि महरा आंनि बिखायाव जिलिद जाना सोरखिबाय आइ लाभ इउ जना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो नै आयौ फंबायमोना माबायदि इदिट खालामखो बाबा ओरैबायदि मोजां मोजां इदिट खालामदों नालाय बे बुस्थुखौ नाय माबायदि ओरैबायदि मोजां मोजां फट' इदिट खालामदों बाबा फंबायमोना आंनिसो फंबायसो जाबाय बेनिखायसो बे फंबायमोना आंखौ आदा होनना बुंनांगोन नोंसोरो आंखौ इदिट खालामोब्ला नोंसोरो आंखौ आदा होनना बुंनांगोन बाबा मासे फंबाया माबायदि मोजां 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 फट' इदिट खालामो नायलाय सेंग्राखौ दम दम नै नों हिनजाव मोननाया नै आंनि थाबलियासो बा मालाय आबैनि थाबलियासो गुफुर स्लिम स्लिमथारलै माथो आथिखालनि सिख्लाफोरनि थाबलिया खामानि गैयालै गोसोम सिथ्र सिथ्र गाराय दाखोन गोजा आथिखालनि सिख्लाफोरा गोबां साइकेल सालायोथ' आबै न' सोलाफै